जोंहा दा माइ हानो नागिरदों आरोना लोगोफोर माइआ मोनस्रोमजोबलायलायबाय हाजिराफोराबो माने मोननो नागिरलाया नालाय ओंखायनो मेचिनजोंनो हासिगोन डाबल खामानि जायो नालाय हाजिरा फैयोबा माराबो नानांगौ हाजिराफ्राबो गेले गेले हायो बेनिखायनो दा माने मेचिनजोंनो होसिगोन आरो नै मेचिना मोनफैबाय बै बारनायनिखौ खावसे हानानै लाबोखांबाय नैबेल' जादों नै माइआ गैयानो माथो माइआनो हासिगोन दा नै आरामनो बे मेचिनजों हानो थाखाय माइआ एसे मोनस्रेमनांगौ आरो ना होमबाना फोरानखानाय बायदि जायो बरियानो ओमफ्राय माइआ थिया जानांगौ लेमनायबाथाय एसे खस्थ' जानो नागिरो आरो ना सेरनिया थालांनो नागिरो आलि सेरनिया दा थियाबा एकदम माने हानो मोजां जाखायो आरो ना ओरैबायदि बरिया सोरनाबा बिदिनो हाजिरा लासे लानानै बिदिनो आरो माइ नाग्रा मेचिनजों आरो नाबावनो गोनां जायो डाबल खरसा जायो दा बेवहायबा नोङो जिगाबखौल' मोनला आरो माइ गुथिखौल' मोनो बेहाय आरो बेहेरबाबो हानो हायो बियो एकदम थें गारिफोर बायदिसो नालाय बिनि साखाया बिराद बरिया आरोना जोंहा देग्लाय फार्स्ट टाइम होबाय आरो बेजों माइआबो एसे मोनस्रोमखाबायमोन नालाय मोनस्रोमनायबाथ' नोङो मोथि हायोबा हाजिराफ्रा सोरबा बिदिनो गावसिनि एसे हाजिरा मोनबाय थानायखौल' नायो नालाय ओंखायनो दा मेचिनजोंनो होबाय आरोना थाब जानायनि बिराद थाब जायो 3 बिगाफोरबाबो 1 घन्टायावनो हाजोबनो हायो आरोना बिनि माइ बुस्र'ग्रा मेचिनाबो माने सिगांथिंजायनिया एकदम सोरखि बायदिसो आरोना नोंथांमोना जे खुन्दुं थुनो जे सोरखि बे सोरखि बायदि आरोना बरिया हाबजोबखायो माइआ लेमनायबाबो माने एसे साइड लानानै हायो आरो जेथिं लेमदों बिथिंजायनिफ्राय बेहाय सोरखिजों बुस'नो नालाय बरियासो जायो आरोना ओमफ्राय बांद्राय उन्दुद्रायनायबा हले एसे गुदियाव हानो गोनां जायो होमबाबो मोजां जायो मोजांखौनो गदों जोंनिया बरियानो बिदिनो एसे रानखानाय जानांगौ आरोना माइआ बिफाङावनो एसे मोनस्रोमखानाय जानांगौ होमबाना नोङो माइखौ नोङो एसे गोथांबा फोराननो गोनां जायो नालाय दा जोंहा फोराननानै दोनबाय आरो नै नोंथांमोना नायनो हागोन हाजोबखांसिगोनानो बिराद बरिया जाखायो नै लोगोफोर नै दा हाखांनानै लाबोबाय आरोना लाबोनानै नैबे ट्रिपलाव जमा खालामसिगोन माइखौ गुथिखौ एसे फोराननांगौ जायो नालाय दा नैबेयाव खनसे हागासेयाव बे मेचिनाव खेबसेनो 25 मन 30 मन बिदि जमा खालामनो हायो आरोना बिदि जमा खालामनानै लाबोनानै नै जोंना खाथिखा नालाय माने ट्रेक्टरजों लाबोनांगौ गोनांथि जायासै डाइरेक्ट दुब्लियावनो जमा दोनखाबाय जोंहा नै नायनो हागोन नोंथांमोना JCB बायदि एकदम नैबेनि सुङाया माने नैबेबायदि एकदम खायलें लाबोनानै दा नै ट्रिपालाव बेखौ गसर होसिगोन आरोना नायदो नोंथांमोना नै गसरनायखौ बिराद मोजां गयो मिलाव बिदिनो गुन्दै गनाय बायदि गयो आरोना नै स्राव गबाय नायदो नोंथांमोना नै नै नायहरनो हागोन नोंथांमोना बैथिं हाजिराफ्रा हागासिनो दं आरोना हाजिरा हायोबा आरो ग्रोब माने रोगानोबो आरो हाजिरा लाफिननांगौ जायो बेनिफ्राय आरो मारा होनायावबो हाजिरा लानो गोनां जायो आरोना हाजिरायानो हाजिरा माने बायनाय बायदिसो जाखायो हाजिरा होबाथाय माइखौ ओमफ्राय जोंहा दा मेचिनजों होबाय नालाय बिराद थाब जाबाय आरो नै जिगाबा बेयावनो थालांखाजोब्बाय हासारबो जाबाय जिगाबजों बरिया जायो आरो माने बारा खस्थ' गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नै बे लामना दोनबाय जोंहा देग्लायनि जानानै लेट्रिनाव खिनानै गारनांगौ माइआ बेखिनियानो आरो बे गासिबो लेट्रिनाव थांजोबगोन ओमफ्राय दा जोंहा माइब्रा दंबावो लोगोफोर बैहाय माइब्रा गायदों बेखौ खासिजों हानोसै ओमफ्राय पावार टिलार दंखायो नालाय बेनिफ्राय पावार टिलारजों मारा होगोन आरो माइब्रा ओमफ्राय जोसा एसे गायदों जानो आन्था बैसागो मागोफ्राव नांगौ नालाय माइब्राखौबो जोसाखौबो जानो आन्था जोलैनो आन्था दोननांगौ नालाय नै धनिसखाया मा माइ बारियाव मा लाना फैखो नोंलाय मा लाना फैखो हा हाथुराखौ मा खालामनो हा मा खालामनो
दुसु जाथारबायलै धनिसखाया स्कुलाव थांनांसिगोन थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं माने मा होनना बुंगोन बेखौ बेंगलरनिफ्राय दाख्लैसो सफैदों नालाय न'आव ओमफ्राय एकदम मेगनानो रम रम मोनगासिनो सानसे हरसे गारि गाखोनाय बेंगलरनिफ्राय बेसेबांबा गोजानावसो थांदों नालाय आङो कक'आ चक्लेट फिथाइ लायनो थाखाय दा जायनो कक'आ चक्लेटनि फुलि नांगौ नोंथांमोना आंनाव लांफैनो हासिगोन जानला मोनला नोंथांमोना हाथाय बाजारफ्राव मोननाय फुलिखौ बायनानै गायनाङा गोबां फस्थायनो हागौ उनाव बेवहाय कुवालिटि नायनानैबो बायो आरोना कम्पानिया दा नोङो जानला मोनला गय थेफाखौ नोङो हाथायाव दाम लुगैब्लाथ' नोङो दाम मोननो नागिरना थिग बेबायदिनो नोङो मैगंफोरखौ नोङो मैगं गेसावफोरखौथ' बायाना फैसा होनानैसो बायनाय नालाय मोजां मैगंखौसो बायगोन बेबायदिनो कम्पानिफ्राबो नोंनिफ्राय मोजां बेगरखौसो बायो आरोना फाननाय समाव फोराननानै प्रसेस खालामनायखौबो आं भिडिअ बानायनानै देखायखादों नालाय जायफ्रा नायाखै सिगां भिडिअ नायदो थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय